मा हिन्जावफोरा गोसो गोसानो पर्नोग्राफिनि बायदि धाब धाब गाबहोलायनानै एबा गाख्रबलायना दांलायनो मोजां मोनो? मा हिन्जावफोरा किलामाजों सुजानो मोजां मोनो? लोगोफोर, जुदि नोंथांमोना बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनो लुबैदों अब्ला भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आथोन बिगियाननि फैक्ट्स सिरिजआव बरायनाय जाबाय। हिन्जावफोरा गोसा गोसानो धाब धाब गाबहोना दांलायनो मोजां मोनोना? थारैनो मोनो लोगोफोर, नाथाय बिथांमोननि खालामनायखौ गुबुना खोनायाब्ला बिथांमोना पर्नोग्राफिनि बायदि खालामलायनो जोबोर मोजां मोनो। आथोन गेलेनायाव हिन्जाव हौवाफोरा गोसा गोसायै गाख्रबलायनो मोजां मोनो नामा? मोजां मोनो आरो गुबुना खोनायाब्ला, नाथाय खायफा खायफा मोजां मोना। सानफ्रोमबो आबुखौ हमबाय थायोब्ला आबुआ मा जायो? जग्लायजोबो, माने गाहायथिं फैजोबो। जग्लायजोबनाय आबुखौ माबोरै गोरा नुहोनो हागोन? फिट जानाय एबा टाइट जानाय ब्रा गाननांगौ एबा गाननाय खालामनो नांगौ। मा हारिनि हिन्जावजों आथोन गेलेबोला बयनिख्रुइ गोजोननाय मोनो? मुस्लिम हारिनि हिन्जावजों आथोन गेलेब्ला बयनिख्रुइ गोजोननाय मोनो लोगोफोर। हिन्जावफोरा किलामाजों सुजानो मोजां मोनो नामा? खायफा खायफा मोजां मोनो लोगोफोर, नाथाय खायफा खायफा मोजां मोना। मानोना खायफा खायफा हिन्जावफोरना किलामाया सिथाबनानै थायो आरो बे सिथाबनानै थानायाव नोङो जेला आथोनखौ सोना होयोब्ला बिथांमोननि आथोना बे किलामाया जोबोर सायो। बिथांमोना बेबायदि जायोब्ला सोजानो मोजां मोना किलामायाव। नाथाय खायफा खायफा सुबुंफोरना बेबायदि जाया, गरं बायदि जाखायो। सोना होयोब्लानो गुवार जालाङो। बेबायदिफोरा सोजानो हायो लोगोफोर एबा मोजां मोनो। लोगोफोर, दिनैनि आथोन बिगियान फैक्ट्स भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय।